आंनि फैसाखौनो नों लांसै आयो नों लास्रानोसै मा बायगोन नोङो मेथाइ थाव बायगोन आं थाव बायगोन गारिबो बायगोन आं ओमफ्राय बाबानि ट्रेक बायगोन आं बिदिस' आयु मबाइल बायगोन आं मबाइलबो बायगोन iPhone2 बायगोन आं मा iPhone2 आयु iPhone2 खामोन आं iPhone2 बायगोननो आरो दा मालाय राजायालाय मा बायगोन मानसि मा बायो नों iPhone2 बायस्रागोन नोङो आं गिफ्टबो लागोन आंनि iPhone बेसेबां देलाय खिन्थालाय 39 जिर' आंना iPhone 16 सोब्रा iPhone 16 Pro मिथिबाय आंना iPhone 16 Pro